हेल' लोगोफोर, दिनै आङो एक्सेलनि मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय। दा दिनै आङो नैबे सेलारि स्टेटमेन्ट बेखौ बानायनो लागोदों। नैबे टेबोलखौ बेयावहाय जोङो नैबे बेसिक पेमेन्ट बेखौ बानायनो थाखाय जोङो मा फर्मुला इउस खालामनांगोन, इकुवेल टु होनानै साम लादो, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनि सिङाव जोङो नैबे स्केल पे, बेनिफ्राय नैबे ग्रेड पे, नैबे स्केल पेनिफ्राय ग्रेड पेसिम सेलेक्ट खालामनांगोन आरो ओमफ्राय जोङो एन्टार होदो। एन्टार होबाय आं। दा नै बेनिया बेसेबां फैगोन, 19,000 फैबाय। माने जोङो नैबे स्केल पे बेनिफ्राय ग्रेड पे बिसोर मोननैजों प्लास खालामबानो बेखौ मोनगोन आरो। ओमफ्राय दानिया नैबेखौ बानायसै, नैबे HRA 7.2%खौ। बेनि थाखाय जोङो इकुवेल टु होनानै नैबे बेसिक पे बेखौहाय दा जेनेबा दा रिजाल्ट 09 नैबेखौ सेलेक्ट खालाम, क्लिक होदो खनसे, बेनिफ्राय इनटु नैबे पारसेन्टखौ लिरदो दानिया 7.2%, बेनिफ्राय इन्टार। दा नैबे बेसेबां फैबाय रिजाल्टआ। बेनिफ्राय नैबेखौ बानायसै DA खौ is equal to, बेनिफ्राय नैबेखौ क्लिक खालामफिनदो, नैबे बेसिक पेमेन्ट नैबे 19,000खौ, बेनिफ्राय इनटु 6.8% बेखौ लिरनांगोन आरो। जेनेबा पारसेन्टखौ नैबेयाव इनटु होनानै पारसेन्टखौ लिरनांगोन, बेनिफ्राय एन्टार। आरो दाना बेनि थाखायबो जोङो इकुवेल टु लानानै नैबे बेसिक पेमेन्ट बेखौ क्लिक होदो, बेनिफ्राय इनटु बेसेबां पारसेन्ट बाव 7% नालाय 7% होदो, बेनिफ्राय एन्टार। दा नै बिसोर रिजाल्टआ गासिबो ओंखारजोब्बाय नैबेसिमा। बेनिफ्राय दानिया नैबेखौ बानायसैबा नैबे ग्रस सेलारिखौ, बेनि थाखाय जोङो मा फर्मुला इउस खालामनांगोन, ग्रस सेलारिखौ बानायनो थाखाय जोङो इकुवेल टु होनानै साम लिरनांगोन, साम, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिंनि सिङाव जोङो नैबेखौ नैबे बेसिक पेमेन्ट नैबे बेसिक पे, बे बेसिक पे लिरनायनिफ्राय ओरै थुहाबनानै जोङो नैबेसिम लाबोनांगोन, नैबेसिम नैबे TA at rate 7% बिसिम लाबोनानै जों एन्टार होनांगोन। दा नैबेसेबां फैबाय ग्रस सेलारिया। आरो बेनिफ्राय नैबे PF at rate 5% बेखौ बानायनो थाखाय जोङो इकुवेल टु होनानै नैबे ग्रस सेलारि बेखौ खनसे क्लिक होदो, बेनिफ्राय इनटु नैबेखौ होदो दानिया 5% एन्टार होदो। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो बेयाव इनटु होननाया नैबे स्टारखौ क्लिक खालामनांगोन केबर्डआव, माने स्टारखौ थुनांगोन जोङो केबर्डआव, स्टारखौ थुबानो बेनो इनटु आरो, माने स्टारखौ जोङो इनटु होनो। ओमफ्राय दानिया बे नैबेसोरनि रिजाल्टखौ गाहायावबो ओंखारहोनो थाखाय आङो बेखौ खनसे सेलेक्ट खालामग्रोजोब्बाय आरो। र' नैबेनिफ्राय नैबे बेसिक पेमेन्ट बेनिफ्राय थुहाबनानै नैबेसिम नैबे PF at rate 5% बेसिम, बेनिफ्राय बेखौ ओरै बोख्लायदो सिगांनि बायदि खनसेयैनो। दा रिजाल्टआ खनसेयैनो माबाजोबगोन आरो, बिदिबा ओंखारजोबगोन। बेयाव जोङो मोनफा मोनफा ओरै बोख्लायलायनांगौनि गोनांथि गैला, होमबा डाइरेक्ट सेलेक्ट खालामग्रोखाबाय नालाय गोलावै, ओमफ्राय डाइरेक्ट बोख्लायदोल'। दानिया नैबे LIC at rate 3% बेखौ बानायनो थाखाय बेयाव is equal to होदोलाय, बेनिफ्राय नैबे ग्रस सेलारि बेखौ नैबेयाव खनसे क्लिक होदो ग्रस सेलारियाव, बेनिफ्राय इनटु 3% होदो, बेनिफ्राय एन्टार होदो। दानिया नै बेयाव बेसेबां फैबाय आरो। ओमफ्राय जोङो नैबे बेंक इन्टारेस्ट बेखौ बानायनो थाखाय जोङो मा बेयावबो नै is equal to होनानै नैबेखौनो थुनांगोन, नैबे ग्रस सेलारिखौनो, बेनिफ्राय इनटु दा नैबेयाव 4% नालाय 4% होदो, बेनिफ्राय एन्टार। दा नै बेनि रिजाल्टआबो ओंखारफैबाय बिदिनो। दानिया नैबेयाव थांसै एबा नेक्स्टआव, नैबे टटेल डिडाक्सन, नैबे स्पेलिंआ मोनसे माबादों र' दंखायो माथो नैबेनि दारै नैबेखौ जोङो ओरै फेदेरोबा ना माबाजोबो फुल ओंखारजोबो, माने बे हाबसोनानै दंमोन सिङाव। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो जेनेबा नै नैबे बेंक बेनिफ्राय इन्टारेस्टआ गाहायाव थादोंना, जोङो बिदि खालामनो थाखाय जोङो मा इउस खालामनानै बिदि खालामनो हागोन, मोनसेखौ गोजौआव मोनसेखौ गाहायाव लाबोनो थाखाय जोङो बेखौ डाइरेक्ट खालामनो हाया, एन्टार होबानो बे गाहायाव फैगोन बे नङा आरो। माने जोङो नैबे आं नैबेखौ बानायनि, नैबे सिरियाल नाम्बारखौ जेनेबा बेखौ खनसे क्लिक होग्रोदो, बेनिफ्राय जोङो नैबेयाव थुनांगोन, नैबे रेफ टेक्स्ट दङ नैबेयाव, रेफ टेक्स्ट। बेयाव खनसे क्लिक होयोबाना बियो गाहायाव फैगोन, खिन्थु नै बे दा गाहायाव फैयाखै। मानि दारै फैयाखै होनोबा बियो स्पेसआनो एभेलेबेल दंखायो नालाय, ओंखायनो जोङो बेखौ ओरै स्पेसखौ फुसेबोबाना बे गाहायाव फैगोन। दा नैबे SL आ गोजौआव थाबाय, बेनिफ्राय NO आ गाहायाव फैबाय। बिदिनो खालामनो हायो आरो जोङो बबेबा समाव बिराद गोलावथार लिरनांगौ जायोबा जोङो बिदिनो गाहायाव लाबोनो हायो आरो। नैबेयाव थुनानै लाबोनो हायो, नैबे रेप टेक्सआव थुनानै। दा आंखौ बिदिनो दोनफिनसै। दानिया एबार जोंना नैबेखौ बानायनोसै, नैबे टटेल डिडाक्सनखौ। बेयाव जोङो इकुवेल टु होनानै साम लानांगोन, साम बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं। बे ब्रेकेटनि सिङाव जोङो नैबे PF, नैबे PF rate 5%, बेनिफ्राय जोङो नैबेसिम बेंक इन्ट्रेस्टसिम सेलेक्ट खालामनांगोन आरो थुहाबनानै ओरै लाबोनांगोन, बेनिफ्राय एन्टार होदो। दानिया नैबेनि रिजाल्टआबो ओंखारफैबाय। बेनिफ्राय नेट सेलारि, नैबे नेट सेलारिमोन, बे बि बायदिसो नुबाय, आं बेखौ गाहायाव एसे बोख्लायनि। एबार ओंखारबाय नैबे नेट सेलारि। बे नेट सेलारिनि थाखाय जोङो मा फरमुला इउस खालामनांगोन, इकुवेल टु होनानै नैबे ग्रस अपसन थाखाय नैबे ग्रस सेलारिया बेनि नैबे 22,990, बेयाव खनसे क्लिक होदो। दानिया माइनास थुनांगोन किबर्डआव, बेनिफ्राय नैबेखौ थुनांगोन, नैबे टटेल डिडाक्सन, बेयाव खनसे क्लिक होदो, बेनिफ्राय एन्टार होदो। दा नैबे बेसेबां फैबाय आरो 20,023.2। बेनिफ्राय नैबे इनकाम टेक्स, नैबे इनकाम टेक्सखौ बानायनो थाखाय is equal to होनानै if लानांगोन, बेयाव if बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय नेट सेलारि, नैबे नेट सेलारियाव खनसे क्लिक होदो, बेनिफ्राय greater than is equal to 25,000 होबाय आं। दा बेखौ नों गोसोबायदि लानो हागोन, आङो बेयाव 25,000 होबाय। बेनिफ्राय कमा, नैबेखौ थुसिनसै। दानिया नेट सेलारिखौ खनसे क्लिक होफिनबाय, बेनिफ्राय इनटु, बेनिफ्राय बेयाव 8% होनोसै आं। दानिया बेयाव कमा होदो, कमा होनानै बेयाव लाबावदो if bracket अपेनिं, बेनिफ्राय बेबायदिनो नैबेखौ लाफिनदो, बेनिफ्राय बेयाव लेस देन होनोसै एबार, लेस देन 25,000, बेनिफ्राय कमा होनानै नैबेखौ थुफिनदोलाय, नैबे नेट सेलारि इनटु होदो, बेयाव 4% होनोसै एबार। दानिया ब्रेकेटखौ क्लजिं खालामदो, बेनिफ्राय एन्टार। दा नै बेखौ नायफिननि आं, बेयाव डाबल क्लिक होनानै नायफिननाय नै, माने बेखौ नायफिनोबा बे फरमुलाखौ बेयाव खनसे क्लिक होदो, खिन्थु नैबेयाव ओंखारगोन आरो खनसेल' क्लिक होबा। बेयावनो डाबल क्लिक होयोबाना नैबेयाव एडिट खालामफिननो हायो जोङो। थारमाने नै आङो बेखौ होनाया नै 25,000, 25,000निफ्राय गोजौआव 8% आरो बेसेबां टेक्स होनांगोन इनकाम टेक्सआव, ओमफ्राय बेनि 25,000नि गाहायनिया 4% आरो। दा बेजों खालामनो हायो आरो। दानिया नैबे नेट एमाउन्टखौ बानायसै एबार। बेनि थाखाय is equal to लाबाय, बेनिफ्राय नैबे नेट सेलारि माइनास, बेनिफ्राय नैबे इनकाम टेक्स, बेखौ माइनास खालामदो आरो, बेनिफ्राय एन्टार होदो। दा नै रिजाल्टआ बेसेबां फैबाय नेट एमाउन्टआ। बिदिनो खालामनो हायो लोगोफोर जोङो। बेनिफ्राय जोङो बेखौ गासिबो गाहायनिखौ रिजाल्ट ओंखारहोजोबनो थाखाय बेखौ सेलेक्ट खालामजोबदो खनसे, बेनिफ्राय नैबेयाव थुहाबनानै बोख्लायदोलाय। दा गासिबो बेनि रिजाल्ट ओंखारफैजोब्बाय आरो। दा लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन। दा नेक्स्टनि भिडिअखौ नेनानै थादो लोगोफोर। दा सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो लोगोफोर, आरो लाइक खालामना हो लोगोफोर बयबो अन्नानै। Thank you लोगोफोर, गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय।